खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ नंखाय रादाब फोसावनायनिफ्राय गोजानाव था बे बाथ्राखौ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैला बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। उइसार सिमलानि बानजायनायाव 73थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बेवहाय फुटबल बादायलायनाय होनाय जादों। बिनि गाहाय थांखि बा उद्देश्यआ मा? गिबियावनो 15 आगस्ट भारत उदांस्रि साननि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै नैबे 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे हालामाव थानाय माखासे एसे बैसोगोरा बुंनो थाङोब्ला बे ओनसोलनि जोङो बुद्धिजीबिखौनो होनना बुंनांगोन, इन्टेलेक्चुयेल बेवहाय माखासे फोरोंगिरि डक्टर गोबां माने थाखोनि समाज सिबियारि सुबुंफोर दङ। दा गुबै थांखियानो जाहैबाय दिनै जोंनि लाइमोनफोरा बेबायदि खेला गेलेनाय हुदाखौ गारलांबाय। थारमाने फिटनेसनि सायाव एसेबां दामाने केयार लानायखौ जों नुनो मोनाखै आरोखि, जोथोन लानायखौ। सिगांनि समावहाय बेबायदि बेलासि समावहाय मोनफ्रोमबो गामियाव जों फुटबल मेच गेलेनाय नुनो मोनोमोन। दा नाथाय बेफोरनि अनगायै जोङो दानि लाइमोन सेंग्राफोरखौहाय बाइक लानानै बहाबा ब्रिजनि सायाव बहाबा दैमा जिङावहाय आड्डा मारिनाय बा खायसेखौ साफा सानैखौ जौ लोंनायखौसो जों नुनो मोनो आरोखि। दा ओंखायनो बे परम्पराया जाहाथे बे ट्रेडिसना जोंनि गेजेराव फैफिनो आरो गावबा गावनि देहाखौ जोङो गोख्रोङै लाखिनो हायो, बेखौ मोनसे मेसेज होनो थाखाय जोङो नैबे 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै दिनै बे खेलाखौ गेलेनाय जादों। आथिखालनि बर' लाइमोनफोरखौ बे खेला होनायनि गेजेरजों नोंथाङा जेनेबा इयुननि लाइमोनफोरखौ माबायदियै गेलेनो थाखाय थुलुंगा होनो सानो? बेथ' जों बयबो मिथिखागौ दानि दिनावहाय गेलेनायनि गेजेरजों फरायनायनि अनगायैबो, फरायनायाथ' थाखागोनानो, फरायनानै साख्रि लानायनि अनगायैबो खेला गेलेनायनि गेजेरजों दिनै गावबा गावखौनो गायसननाय जों नुनो मोन्दों। आरो बेजों लोगोसे जायखिजाया खेलाखौ गेलेबानो जोंनि देहाया माने फिटनेस जानानै थायो आरोखि। दा हमना ला जोंनि गेजेरावनो खोब गिदिरसिन थाङा हलिचरन नार्जारी बा दुर्गा बर' बिथांमोना दिनै ISL आव पार्टिसिपेट खालामनानै फुटबल गेलेनानै दिनै गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हानायनि मोनसे लामाखौ मोनदों। दा बेबायदिनो सचिन तेन्दुलकार, सौरभ गांगुली बा बिराट कहलीमोननि खोथाखौथ' बुंलायनांला, बयबो मिथिखागौ। जाहाथे जोङो दिनैनि दिनावहाय जोङो फरायनानै साख्रि मोनजोबाब्लाबो जाहाथे जों खेला गेलेनानैब्लाबो गावबा गावखौनो गायसननो हायो। दा बिनि फारसेबो आं लाइमोनफोरखौ गोसो होनो थाखाय आङो खावलायबाय। मानोना दिनै जोंनि गोबां ओनसोलफ्राव दंसै माखासे क्लाबफोर, बे क्लाबफ्रावहाय बाहागो लायोबा मोजां जायो। बिदिनो जोंनि गेजेरावबो सानजारां क्लाब होननाय दङ। बे सानजारां क्लाबनि गेजेरजों जोङो थांनाय बोसोराव मोनसे कचिं केम्प खालामदोंमोन आरो। दिनै FB बड' निउस 24 हायनामुलि 7खौ दिनै रिलिज जागोन होननानै दहाय जों नुनो मोन्दोंमोन। बे बाथ्राया बेसेबां सैथो? आङो मोनसे क्लारिफिकेसन होदों। दा फेसबुकआवहाय नैबे 15 आगस्टआवहाय हायनामुलि 7खौ रिलिज होगोन होननानै गोबां मानसिफ्रा नुनायनि उनावहाय माने गोबां फन हरदों आरोखि आंनाव। दा बेनिफ्राय आङो फेसबुकआवनो क्लारिफिकेसन होफिनदों, बेयो माने सैथो नङा होननानै। जोंनि हायनामुलि 7आ एडिटिंआ दिनैहाय जोब्बाय। जोङो नैबे गाबोन बा समफोरनिफ्राय जोङो भइस डाबिं होगोन। बिनि उनाव मिउजिकआबो सोलिबाय थागोन। दा ओंखायनो फैगौ 10 सेप्तेम्बरनि गेजेरावहाय, माने सेप्तेम्बर 2nd उइकनि गेजेरावहाय जों हायनामुलिखौ रिलिज होनो नाजागोन। ओरैनो बे हायनामुलि सिनेमाखौ बेसेबांसो बाजेटनि सायाव बानायनाय जादों? बाजेटनि खोथा बुङोब्ला आथिखालावथ' बयबो थारमाने इउटुबाव नायनानै गोबां माने गोजौ थाखोनि सावथुन नायसै आरो इन्टारनेसनेल लेभेलनि सावथुनफोर नायसै। दा बेखौ नायनायनि उनावहाय नायगिरि बिथांमोना, दानि लाइमोनफ्रा जोंखौ बुंहरो आरो एखनब्ला जोंहा बर'आबो एसे माने गोजौ थाखोनि सावथुन दिहुननांसिगौ, बलिउडजों हलिउडजों जोंबो फेर फाथिनांसिगौ, बे खोथाखौ बुंहरो आरोखि। दा बिदि जों बिथांमोनजों फेर फाथिनो गोनांब्ला थाखा फैसानि खोथा फैयो। बिथांमोनाथ' बा बेसेबां थाखा बायो बयबो मिथिखागौ, आं बेखौ बुंलायला। ओंखायनो खोब माने कनसियासै दानि प्रडिउसारा बांसिनानो, जायफ्रा गागि दिहुनगिरि बिथांमोना बे एसे गेदेर गेदेर बाजेट खालामनानै सिनेमाखौ दिहुनसै आरोखि। दा जेनेबा जोंनि गेजेरावनो फैबाय दं गोथार सावथुन। गोथार सावथुनाबो आंनि मिथिनायाव देग्लाय बोसोरनि बयनिख्रुइबो माने हाइ बाजेट लानानै
गुबुन गुबुन प्रडिउसारफोरनिख्रुइ बांसिन बाजेट खालामनानै बे सावथुनखौ दिहुनदों बेनि उनाव गान्जा फाग्ला दङ बेबो एसे हाइ माने बाजेट लानानै बेनि उनावहाय खोनानायाव सिनायथि बेबो एसे हाइ बाजेट खालामनानै सावथुनखौ दिहुननाय जादों खिन्थु जोंनि बेलायावहाय जोंहा जिहेतु थाखा फैसाबो गैया नालाय सोब गिदिर बाजेट खालामनानै जों सावथुनखौ खालामनाय जायाखै 5 लाखसो गारनानै जों सावथुनखौ दिहुननाय जादों ओमफ्राय आंनि अनुमानाव आं एसे सिन्था खालामनानै मोनदों आरोखि गुबुन पार्टफोरनिख्रुइ देग्लायनि पार्टआ खोब माने मोजांसिन जागोन दा बेवहाय जों गोदानै जोङो देग्लायहाय आसामनि फेस्ला महरगिरि जनप्रिय कुटु अभिनेता बिथां बिपुल राभा बिथांखौबो जोङो देग्लाय लाफानाय जादों बिथाङा मोजां एक्टिं खालामदों दा बेनि उनावहाय गोदानहाय जोङो आर्टिस्ट फेमेल आर्टिस्ट करिश्मा ओमफ्राय बसुमतारी नामा लैथोमा बर' बिथांमोनखौबो जों अडिशननि गेजेरजों लाबोनाय जादों खोब मोजां एक्टिं खालामदों नोंथांमोना बयबो नुगोन हायनामुलि 7खौ नायोब्ला ओरैनो बे बोसोराव मोनबेसे फिल्म ओंखारगोननि माबाखौ लामाखौ नुनो मोनदों more than 30 माने about 40 आरो 40तासो सिनेमा बर' सिनेमाया ओंखारगोन ओरैनो दिनैनि दिनाव बे फेसबुक पेजआव जे नोंथांमोननि हायनामुलि सिनेमाखौ रिलिज जागोन होननानै प्रसार खालामदोंमोन बिथांमोननि सायाव माबाफोर राहा लामा लादों नामा नोंथाङा जेबो राहा लानांगौ होननानैबो आं सानाखै जायखिजाया आं बिथांमोनखौ खावलायनोसो लुबैदों जे बे पेजखौ जिहेथु एडमिनखौ बयबो मिथियो सोर खालामदों बे पेजखौ ओरैनो थारमाने नंखाय निउसफोरखौ होबाय थायोब्ला बे पेजआ गावनो गाव थारमाने गोमालांगोन आरो भेलुलेस जाहैगोन आरोखि ओंखायनो बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जिहेथु जोङो जोंनि गेजेरावहाय नैबे ससियेल मिडिया स्पेसियेलि जों नैबे जायगायाव थानानै बर'फोरनि थाखाय नैबे ससियेल मिडियासो गोबां माने निउस मिडियानिख्रुइ साबसिनै बर'फोरनि थाखाय खामानि मावबाय दं होननानै जों बुंनो हायो आरोखि बा जोङो नुनो मोन्दों ओंखायनो नैबे ससियेल मिडियायाव जाय बिथांमोना माखासे पेज खुलिनानै बायदिसिना आपडेट होबाय थायो जाहाथे बे आपडेटफ्रा जों बयजोंबो गनायजाथाव जायो आं बेखौ खावलायदों आरोखि दा जायखिजाया बेयाव मैयानि दिनाव जाय बिथांमोना दिहुनदोंमोन बे फेक निउसखौ जानो हागौ बिथांमोनाबो माने सोरनिफ्रायबा मिथिदों बिथांमोना हयथ' जोंनाव सोंनायब्ला मिथिगौमोन रियेलखौ मा बिथांमोना सा ससेयाव सोरनिफ्रायबा खोनानानै होदों जानो हागौ ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों इयुनावहाय बे पेजखौ जाहाथे बयजोंबो गनायजाथाव खालामनो थाखाय बयजोंबो अनसायजाथाव खालामनो थाखाय बेबायदि फेक निउसखौ दाहोथों आं बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय